2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाया जादोंमोन आरो बिनिफ्राय 5 बोसोर कमप्लिट जाबाय। दा बे 5 बोसोराव जोंनि जिखिनि दफाफोर गोबाङानो इमप्लिमेन्ट जाबाय, माखासेया दंबावो। बेखौ जोङो लासै लासै जोङो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय सानदों। दिनै बयबो रायलायनाय मोनसे बाथ्राया जाबाय जे एनडिएफबि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जेलाव दङ आरो जिखिनि आगोलावनो कनभिक्ट जाखादोंमोन बिथांमोनखौ जुडिशियेल प्रसेसनि गेजेरजों केसखौ फोजोबनांगोन। नंखायनो माखासे प्रसेसा सोलिगासिनो दङ। जायफोर दिनै जेलाव दङ बिथांमोननि एनआइएआव केस दङ, हाइनेस क्राइम होननानै मिथिदों। थेवबो बिनि नेचारा एसे जुदा। बे केसखिनिखौ लाबोफिननो थाखाय आसाम सरकारा भारत सरकारनियाव लिरहरदों, जों बयबो नारसिननाय आरो सावरायनायजों। दा बे केसखिनिखौ रिटार्न फैनाय लोगो लोगोनो माखासे केसा जोबगोन आरो जायखिना कनभिक्टेड जाखाबाय बेखिनिखौबो सावरायबाय थानाय जादों। दायो सुप्रिम कर्टआव बे केसखौ नांबाय थानाय जादों। बिथांमोना माखासे मानसिया बेखौ नेतृत्व लादों आरो जों सापर्ट होगासिनो दङ। दा बे केसखौबो जोङो लासैनो गभर्नमेन्टनिफ्रायबो खोब सावरायनो थाखाय जोङो लामा लादों, जाहाथे फोजोबनो हायो। जिहेतु जुडिसियारिनि सायावनो सोनारनानै माखासे मानसिफ्रा खामानि मावबाय थादोंमोन। दा बे लाइनावनो जोंबो लामा नायदों। नाथाय थेवबो पलिटिकेल लाइनावबो जोङो आरोबाव प्रेसार होनानै खामानि मावनो थाखाय थियारि जागासिनो दङ। आङो मिजिंथिदों बे केसफोरखौ जों लासै लासै फोजोबजोबनो हागोन। बेखौ नागारनानै जि गामि सोसननाय, दासिम 60 गामि सोसननाय जाबाय, बाखि गामिफोरखौबो सोसननो थाखाय खामानि मावगासिनो दङ। बिनि गेजेराव मोनसेया जाहैबाय नैबे माबाया मा होनो इखो, जोंहा जिखिनि सनितपुर आरो बिश्वनाथनि फरेस्ट एरियानि हा। दा बे फरेस्टआव आगोलाव मानसि गैयि बायदि बिथांमोना बुङोमोन, नाथाय दा फरेस्ट एरियायाव जिखिनि रायजो जाबाय बिथांमोननि मेजरिटि मेक्सिमामनिनो हानि मोन्थायखौ होनाय जाबाय। दा बियो लासैनो बे ओनसोलफ्राबो रेभिनिउ लाइनाव फैगासिनो दङ। दा अब्ला जोङो जिहेतु रेभिनिउ ओनसोलखौ लानानै जोङो कन्टिगिउटि गामिखौ जोङो बिदों, जाय गामिफ्रा कन्टिनिउवास मोनसे माबायाव दङ, गहपुरसिम एबा सिमुलुगुरिसिम बे गामिखिनिनि सावरायनाया जागासिनो दङ। बिनि बादै जोंनि जिखिनि इन्स्टिटिउसन्स बियो कभिडनि थाखाय बोसोरसे फासयलांदोंमोन, नाथाय दायो प्राय 80% जि इन्स्टिटिउसनफोर बिनाय बिनि खामानिया कमप्लिट जाबाय। आरो जोंहा पर्बतझरायाव जि रेल कच फेक्टरिमोन बिनि खामानियाबो अलरेडि 300 करोड़ बिथांमोना थिग खालामबाय। जे बेखौ खालामनो थाखाय जों हानि थाखाय एसे प्रपज फरेस्ट लेन्ड माखासे दङमोन। दा बे एरियाखौ जोङो थिग खालामनानै होबाय भारत सरकारनो। दा नंखायनो पर्बतझरायाव जानो गोनां जि रेल कच फेक्टरि, दा बेखौ वागन बानायनायनि थाखाय बिथांमोना थिग खालामगासिनो दङ। दा बिनि अनगायै बे दफाफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ। दा आं मिजिंथियो जे बिटिआर गोरोबथाया जिहेतु भारत सरकारा एबा भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङानो बावैसो बर' महोत्सबआव फैनानै बुंदों जे बे एकर्डआ सबसे बेस्ट एकर्ड जादों। आरो सा सानजा भारतआव जायफोर दिनै सोमावसारदों एबा बिग्रायखांदों बिथांमोनखौबो बुंदों सारा भारतआवनो जे बिटिआर मडेलखौ बयबो लानांगौ। दा बे बिटिआर मडेलखौनो जोङो एफेक्टिभ खालामनो थाखाय दिनै आरोबाव गभर्नेन्स सिस्टेमखौ थिग खालामनो थाखाय फाइनेन्सियेल बिथिंनिफ्राय गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जोङो भारत संबिजितनि 122थि जि मोनसे कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट बेखौ जोङो नेगासिनो दङ। आरो बिनि थाखाय भारतनि हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा बे खामानिखौ मावगासिनो दङ। दा बे हिसाबै आं सानदों जे थाबैनो बे 125th एमेन्डमेन्टआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैनाय लोगो लोगोनो बियो माबा जागोन, मा होनो, जोंनि जि मोन्थायफोरखौ मोननांगौ बेखौ जों मोनफुंगोन। गोदान डिपार्टमेन्ट जिखिनिखौ जोङो बिटिआर एकर्डआव लिरनाय दङमोन बे डिपार्टमेन्टखिनिखौबो मोननायनि लामायाव दङ थाबैनो। दा बे डिपार्टमेन्टखिनिखौ मोननाय आरो 6th सिडिउल काउन्सिलखौ आरोबाव मोर पावार होनाय बे गासैबो 125th एमेन्डमेन्टआव फैगोन। आरो फेब्रुवारि दाननि गेजेराव जानो गोनां पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ फैयोब्ला लोगो लोगोनो जोङो आरोबाव जोंनि 6th सिडिउल काउन्सिलफ्रा स्ट्रेंथेन जागोन। गुबुन काउन्सिलफोरनियाव जिखिनि दङ गैया बेखौथ' बिथांमोना प्लेस खालामदों, नाथाय बिटिसि हिसाबै बा बिटिआर हिसाबै जोंबो जोंनिखिनिखौ मोनगोन।